सबको आबसु रायजोफोरखौ सबखौबो थेंक इउ बुंदो सबको आंखौ भट होनानै विनार बनायदो बेनि कारणे आरो सबखौबो थेंक इउ बुंदो आं उननि समाव मा जानो गोसो दङ मा थांखि लादों उननि समाव आं आरो बेलेग बेलेग रियेलिटि श'आव थांगोन गेदेर गेदेर रियेलिटि श'आव आरो आं गेदेर जानानै आं गेदेर करिय'ग्राफार बनगोन गोजोना जाबाय लोगोसेनो आसाम रायजोनि दा नोंथाङा सासे एमएलए जानानै मा मेसेज होनो सानो फंबाय नंगौ आङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों जे लिटिल चेम्प सिजन 5 नेशनेल लेभेलाव दिनै जोंना नबजित नार्जारिया खेबसेबाव आरोबाव जोंनि बे आसाम बा जोंनि नैबे नर्थ इस्टनि थाखाय बिथाङा सासे गौरब जोङो गोग्गाथाव जे बर' हारि हिसाबै नायोब्ला दिनैहाय सासेनि उनाव सासे जोंनि हारिनि सुबुंफ्राबो दिनै लासै लासै नेशनेल लेभेलाव कम्पिटिटिभ माखासे आयदाफ्राव दिनैहाय बादायनानै देरहाबोदों गोबां माखासेया गेलेनायाव देरहादों फुटबलावनो होन एथलेटिक्सआवनो होन गासिबो बिथिङावनो दिनै लासै लासै जोंनि हारिनि सुबुंफ्राबो दावगाबोनो हादों नबजित नार्जारिया जोंनि जाखांबोनाय उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय जोबोद मोनसे बिथाङा बे गथ'साफोरनि थाखाय इयुन संनो हानाय आगान संलांनो हानाय मोनसे बिथाङा बिदिन्थि महरै नुजाबाय आसा खालामदों इयुनावबो आरोबाव बिदि नुजाबोगोन आङो साबायखर जासिगोन बिथांनि बिमा बिफाखौ बिथांनि फोरोंगुरुखौ जे आरोबाव बेबायदि 22,000 नबजित बादि ओंखारबोथों आरो बे नेशनेल लेभेलाव जेला जोंनि साफा सानै सुबुंफ्रा जे बान्था आवग्रिनो हायो बियो जोंनि हारिनि जोंनि जे रोंगौथि जोंनि जे हारिमु जोंनि जे दोरों बेफोरखौबो हयथ' इयुन लेभेलाव दिन्थिहैनो हागोन आंहा मिजिं दङ बेखायनो आङो नबजित नार्जारि बिथांखौ जोबोद जोबोद साबायखर होबाय आरो जोबोदैनो दावगालांबाय थानो हाथों आरो जोंनि नैबे ओनसोलनि बा सारा नर्थ इस्टनिनो लोगोसेयैनो मेनलेन्ड इन्डियाजों मोनसे कानेक्सन खालामनाय जे जोंखौबो जोंनि नोरैनि सुबुंफ्राबो रोंगौथि दङ बे बिथिंखौ जाहाथे नेशनेल लेभेलाव गायसनहैनो हाबाय नबजितआ आरो बियो इयुनावबो थांबाय थाथों आं बेखौ मिजिं खालामदों